हाय फ्रेंड्स दिनैनि भिडिअआ खौरां बिजोंनि सायाव जागोन। खौरां बिजोंनि गेजेरजों सुबुंफोरा मा मा खालामनो हायो बिनि सायाव। ओरैनो जोङो रादाब बिजों होनोब्ला खौरां बिलाइ, रेडिअ', टिभि, इन्टारनेट, ससियेल मिडिया आरिफोरखौनो मिन्थिनानै मोनो। नाथाय बेफोर रादाब बिजोंफोरा सुबुंखान्थियाव माबायदि बिफाव लायो बिनि सायाव गुवारै सावरायगोन। अब्ला फैदो जों रादाब बिजोंनि सायाव मिन्थिना लादिनि। रादाब बिजोंनि गेजेरजों संबिजिरा होखाना दोननाय साफ्रोमबो नोगोरारियानो गावनि गोसोनि बाथ्राफोरखौ बुंफोरनो मोन्थाय दं। रादाब बिलाइनि गेजेरजों रायजो राजानि मोननाय मोनैनि दुखु दाहा खोथाफोरखौ फोरमायनानै होनो हायो। जायखिजाया हारि हारिसानि मानसिफोरा आफादारियाव नेवसिजानाय, नासयजानाय, खुद्रिनाय बायदिसिना थार खोथाफोरखौ फोरमायना सरकारनि सेराव अजद दैखांनो हायो। रायजो राजानि बेफोर जेंनाफोरखौ गोख्रैयै रादाब बिजोंजोंसो सरकारनि सेराव फोरमायनानै होनो हायो। अब्लासो सरकाराबो बेफोरबायदि जेंनाफोरखौ बा मोननाय मोनैनि खोथाफोरखौ मोनथि मोननानै रायजो राजानि जेंनाफोरखौ हाजासे मावफुंनो राहा लानायफोरखौ नुनो मोनो। बिब्दिनो रादाब बिजोङा सुबुं खुंथायारि खुंथाय बिदाथिखौ आवगायलांहोनायावबो गोनां बिफाव लायो। थोंजोङै बुंनो थाङोब्ला रादाब बिजोङा हादर बेंगिरि मावख'गोराफोरनि संबिजिरनि बेरेखा मावनाय दुथां गोसोआरि खुंथाय बिदाथिनि हेंथायै आवाज दैखाङो। रादाब बिजोङा सरकारखौ हादर आरो रायजो राजानि बागै अराय साबजाथाव खामानि मावनायनि गेजेरजों हादरनि रैखाथि आरो रायजो राजानि गासै रोखोमनि जौगानायनि बागै नोजोर होनानै रायजो बेंनो गोनां जायो। रादाब बिजोङाव रायजो राजाया दैखांनाय अजदखौ नेवसिनानै हादर बेङोब्ला उननि बिसायख'थियाव बिब्दि सरकारा बिसायख'थियाव जेन्नोबो हागौ। बिनिखायनो सरकारा आरो मावख'गोराफोरा रादाब बिजोंखौ गिना सोलिनो गोनां जायो। थिग बिब्दियैनो जोंनि भारत हादराबो दाबसे सुबुं खुंथायारि हादर। सुबुं खुंथायारि हादराव साफ्रोमबो नोगोरारियानो गावबा गावनि गोसोनि साननायखौ बुंनो हानायनि मोन्थाय दं। खौरां बिलाइ, रेडिअ', टिभि, इन्टारनेट, ससियेल मिडिया आरि रादाब बिजोंजों रायजो राजाया गावबा गावनि गोसोनि मोननाय मोनैनि खोथाफोरखौ फोरमायनो हायो। गुबैयै रादाब बिजोंफोरा सरकारनि मावनाय दांनाय खामानिफोरनि हादर आरो सुबुं माहारिनि थाखाय साबजाथावना नंगौ नङाखौ सावरायनो हायो। रादाब बिजोंनि गेजेरजों सरकारनि मावनाय दांनायनि गाहाम गाज्रिखौबो आसि दिन्थिनानै होनो हायो। एखनबा सोंखारिनोबो हायो। सरकारि बेसरकारि सुबुंनि फसंथान आफादफोरनि मावनाय दांनाय थांखि बिथांखिफोरा संबिजिरनि बेरेखा, आयेननि बेरेखा जायोब्ला एबा समाज आरो सुबुंखान्थिनि बेरेखा खामानि जायोब्ला रादाब बिजोंनि गेजेरजों नोगोरारिफोरा गावबा गाव लुबैनाय बायदि सोद्रोम रावजों सोंखारिनो हायो। बाथ्रा दान्थे बिदान्थेबो खालामनो हायो। बिब्दिनो रादाब बिलाइयाव रेडिअ', टिभि, इन्टारनेट, ससियेल मिडियानि गेजेरजों सरकारनि गाहाम गाज्रि खामानिफोरखौ सावरायनायाव रादाब बिजोङा गाहाय बिफाव लानाय नुनो मोनो। रादाब बिजोङा लानाय बिफावनि थाखायनो हादर बेंनाय सरकारा सानै हयै सांग्राङै गावनि बेंनाय आरो सालायनाय गोहो बोलोजों खमलायनाय सरकार सालायनो गोनां जायो। मानोना सुबुंखान्थियाव रायजो राजायासो राजा एबा गोहो बोलो गोरासिन। जायखिजाया राजखान्थि हान्जानि सरकार थावरिना थानाय थायैनि बाथ्राया रादाब बिजोंनि बिफावनि सायावनो गाहायै सोनारो होननानै बुंब्लाबो नंखाय बुंद्रायनाय जानाय नङा। रादाब बिजोंफोरा गावबा गावनि बिबान आरो मावनो गोनांखौ थि आरो थारै मावलाङोब्ला सुबुंखान्थिनि खुंथाय बिदाथिया
फेलें जानो जेब्लाबो हानाय नङा। मोनसे गेबें आरो सैथो रादाब फोसावनायनि बेलायाव रादाब बिजोंनि सैथोथि, गोसो होबथानाय, गेना गैयि आरो बिबानखौ बुजिनाय बेफोर गासैबो नांफानानै थाखायो। बेनिखायनो रादाब बिजोंखौ रायजोनि गारां होननानै बुंनो हायो। रादाब बिजोङाल' रायजो राजानि जानानै समान मोनथायनि थाखाय, न्याय मोनथायनि थाखाय आरो दुथांफोरखौ दबथायना दोननो हानायनि रैखाथिखौ होयो। लोगोसे नंखायनि जायगायाव सैथोखौ फसंनायाव सिगांग्रो बाहागो लानो हायो। बेनि बादैबो सुबुंखान्थियाव सरकार आरो सुबुंफोरनि गेजेराव साननाय हनायखौ होलायनाय लालायनाय खालामनायनि थाखायबो रादाब बिजोंनि बिबाना गोनांथार। रादाब बिजोंफोरा दाबसे गोख्रों सुबुंखान्थियारि हादरनि इयुनखौ दाफुंनायाव सिगांग्रो बाहागो लायो। नाथाय जों बेखौ गोसोआव लानांगोन दि जाय रादाब बिजोंफोरा सुबुंखान्थिखौ गोख्रै खालामना गोग्गो समाज दानायाव मदद होनो हायो, बेबायदिनो जों बयबो सांग्रां जानांगोन दि जाहाथे सरकार आरो नोगोरारिनि गेजेराव रादाब बिजोङा मोनसे फारसेयारि नङि बिफाव लायो आरो मोनसे जेरैबो साबजाथाव हारिमा दानायाव थार बिबान बानस'यो। एसेनोसै।